Mời Văn Giả Khư. Văn Giả Khư. Ai vậy? Ồ bạn lý. Oh Hagrama Hagrama Dinai nangni megonau made. Hello everyone, welcome back to my Jelly Official YouTube channel. नोंथांमोन गासैखौबो आंनि बे जोलै अफिसियेल इउटुब चेनेलाव बिराद गोबावनि उनाव बरायहरनाय जालायबाय लोगोफोर। दिनै जोङो ओंखारलायबाय नै सरलपारायाव थाङो नै ओरैहाय जायलारं। बे थाबाथाय ब्लगआ हिट जाखायो दा फार्स्ट अफ अल। ओमफ्राय नै ओरै दङ नै सैलाब। है बायलाबो अजालिलै। आयै दाम गोसासिनियासो गोलैदों। है खनफैदोलाय बा आं खनथ'ले। बायलाबो जागारखाबायमोनलै। बा बायलाबो जाखाबायमोन। नै माथो गबायबो। एक्जरनिसोलै जेबो जाया, एक्जरनिसो जेबो जाया। दा जों सरलपारायाव थांगोन लोगोफोर। ओमफ्राय मानि थाखाय थांगोन जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननो आं दिन्थिलांबाय थागोन। जों गासै साब्रै, सासेखौहाय आं दा थिखोना लांफानोसै। ओमफ्राय नै बिसोर सानै दङ जाहैबाय। Nah, kan sekali kan? Jaya. Ayo, musuh aku juga. Pas baiklah. Terus. Ayo. Tuh. Kau tangan kau beri le. Malah ada. Bawa sele, usiakan. Bisa siap ora. Bisa. Tuh. Helmet nang layaलै थो लायाखै जुजु लायाखै थो मा सेस जानांगौरा मा जायदि जानांगौ जाखो थो ओरैहाय दावखोनायसै मा दखान होनदोंबा लावगि दखान लावगिया खालांबाय मारै इनिथो लावगि नाम थाया बेलाय ए लावगि गिमोन नामा दखानदारा लावगि नोमोन रा नेमा नै ओमफ्राय रुथि जानायसै दे लेखा बिरबाय लेखा लाबोफिनदोलै आदै नै गैले बिरलांबाय दखानाव रुथि गोराना रुथिल' मोनो दे रुथि मोनजायो नै रुथि जानायसै ओंख्रि मोनोलै ओंख्रिबो मोनो आं जानायनि र' साबो लोङो दा साबो लाबोदो मादै ओंख्रि साबमान थांनाय नुखायो माथो बानायखौ दाखौ खालायरा सानबासो ओंखाम जायाखैमोन नोंलाय साननैगासिनो ओंखामसो ओंख्रिया मा नुदों मैयाबो जानो नागिरबाय मैदो सोलाबबावखो संगोन सोलाबमा समफ्रानो मोना बिजनेसफ्रा लोगो सासे एरदेरबावबाय नै जोङो आर.इ. फेमिलि होनबाथाय माथो बावरा दनखासै बुगाखासै आर.इ. होनबाथाय आर.इ. गोजाखासै ब्र'हाय दांगायनो हानाय नंले आर.इ.खौहाय ओरैबायदि गला गोजाखासै जेराव थाङोबो लोगो मोनखायो आर.इ. Oh Hagrama Dinai nangni megonau made Bezeb zananai mitinggani Somaina mohon Ribe नै माबा गोजामोन बिफां लाइफां गोजामोन ओइ बे मा दखानलै हो सोरां बाजार ए मै मा जाखो आयै सबालै ओङालै
Nè phần nên là hay lên có khá phần ơi giả quỳ giả lang của lang alfu là mà cái phải giả quỳ lang có giả quỳ là mà siang là ơi burbok salah buka hey ikan dan ơi William kia đâu mà William kia sốt bột đặc lắm đây nơi bằng đây là mà tiền nè ini payai men pribai जों दा Sorolpara नोंनि मा जायो नोंलाय बा आयं ए नानिबो दं माबा लांगासिनो मा जाखो इयो बेसरसो दां बेसरसो हौरैनो साइख्लुमाव दावखोदोबा ओइयो ओइ साइख्लुमाव दा आंहाला बारा जागोन लोगो होनला लोगो बेफोरसो नै सुना होलाय हायो रोंथारा सालायनो साला नोंखौ अननायावसोलै बाबु बे नोंखौ अननायावसो जाबोजोबदों आंबो हायोमोनब्रा बाथिखाङाव सालायनो नाथाय अनलायनाय दं दै साला लामा ससेनिफ्राय आलासि फैखानाया नै जोंहा लागाव बुसिगोन Jalan ba, macam kapten panen nasi nama. Apa panen nasi? Panen. Dia apa panen? Ular ni. Dia panen, dia kapten panen dia. Galang na bayi ni kerasi dah galang lama dah sih ang holol halal le mak kita ande nang gerang le. Oh ayah. Halal nak ande nang ge. Yang frey. Beफोरबायदि बांग्लानि सिङाव जिरायनो मोनैया बिराद गोबाव जाबायमोन आरो दिनै जिरायनो मोनफिनबाय नै गोदो जिरायनो मोननायनिल'मोन गोरलैयाव जोंनि 3 बोसोर 4 बोसोरनि उनावनो बांग्लायानो जोंनिजों गायब जाफिनो आरो मोनसेल' दंमोन बेबो जोंनि न' खाथियाव आयं बिरबलनाव दंमोन आरो मेरखालनि गोरलै बोथो बांग्ला नुनाय नुबायरा नुबाय जोंनि न' खाथियाव दंमोन आयं बिरबल सेल' बोसोरथामल' मोनदों होनबाय नुदों होनबाय आयं बिरबलनाव दङ आयं बिरबलनि बिल्डिंआवलाय जों लेमहैलायनाय मानसिफ्रा CYDP आव गोदो क्लास लालायलायोमोन जोंनिजोंसो बन्द जादों दस्राजों बन्द जायाखै जोंनिजों दस्रा एसे आपग्रेड जाबायमोन आरो आच्छा माने न' मोजां लुनाय औ न' मोजां लुलाबायजोबबायमोन जोंनिजों एसे आपग्रेड बिदिला बे गाज्रि आरोखि बेबो गाज्रि नङा मोजां रा बे जायखिया न' मोजां लुनो गावबा गाव सुबिदा जाहैबाय RCC लुनाय सिफायदों बेनो नैलाय जांख्लाया जों गाखोबाय बेजोंहाय मोजांब्रा न'आ बेबो बिराद बरिया नैबे खैसि मबेया नैबे नंगौना नङा होनलाबायखाबायल' दा नङा दा बे सालरा हनै थबथाया खैरोआनो खावसे दं खैरोआ नङालै थै नङा इयो गथायदोंना गथायाखै जाखोरा सिफ्लेगोरबायबाय बेखौलाय सोर जानोसो मिथिगौ मा गथायना जालै गावबा गाव गथायना जा नै दाउ बेदर दङ मैयानो गथायखादों फान्थाव मैया गथायनाया जायो रानिने गोदाव सोराव एखे मैयानि दिना दिनै दिन जायो नामा मैया जाहैबाय देवबार दिनै जाहैबाय समबार दिनै देवबार नङा गोदाव सोराव खोथा दाहोनलै बद गथायनानै जा सालाजुआथ' सोलायनो रोङाना जेरावबो गोजानो बे सान्दुंजों रुजुजायाब्रा इयो इसोरा बे सान्दुं बार अखाया इसोर सोरजिनायनिसो इसोरखौ जों रुजुआ जायाना बिदि सानफ्रामबो अखा नायनायनि सान हाबनायनि गोसोआवनो बिसिनि फालङा इदि फोरोङोगोनलै एखेलै सानफ्रामबो खेबसे बिलानो जायोलाय जोनोमाव बिनायानो जाखाबाय जोनोम जाजेनलानो दे मादै हामबायसै दे थांफिनसै नानि मोना मै थांखोथाय ए थाथ'नोसै दे बाबु थांनायसै जों बाबु मै थाङो एबार
एसे सरपां भुटान आउट कान्ट्रियाव थांनोसै दे भुटान कान्ट्रियाव थांनो होननानै गारागावनि जेबो गैखा डकुमेन्टस गैजायो मानसियासो मा गैयाब्रा मा नायनाय दंजोबो भटार दंजोबो बाबुफोर नोंसोर मा सानदों दे बाबु थाथ' दे मा नाममोनलाय नोंनिया रिबिनन बेसेबां क्लासाव फरायो 5 ने मोजां फरायलै दे मोजां फराय दे मोजां हाबमो ए फैयै नै आलुआसो गजा फैबाय जायायो लिरना होनो हायो 100 दा गबावहैयो दा एन्ट्रि माबा माबि खालामखांनानै जों हाबफैनो मोनबाय नै लोगोफोर लामायाव ओरै नै बरिया एकदमबारे थान्दा ओमफ्राय भिडिअ खालामनो मोनाखैमोन बेयावहाय भिडिअ खालामनायखौ एलाव जायाखैमोन आं भिडिअ खालामखादोंमोन ओमफ्राय दानहैफिनजोब्बाय आंखौहाय स्टेजखौहाय ओमफ्राय दा सिङाव हाबफैनानैसो आं भिडिअ खालामफैफिननो मोनबाय आरोना दा नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरो सिङाव मा दं मा गैया ओरैनो हाब भिउआ नायदो नै जाजेनबायानो नै साखोनांगौ ओइ साखोना हो ओइ लागाव हो मामाय हो दा जों फट' लानानै फैबाय एसे फट' लालाबायबाय बेयाव दसे एसे जायगा मोजां नुनायखाय ओमफ्राय दा जों दिफुआव थांगासिनो आरोना दिफुआवहाय मोनखानोसै गोदान दिफुआव होननाय बैयाव ओरै दिफुआव थांसै आं दिनैसो फार्स्ट टाइम नै ओरै फैनाया ओमफ्राय नै ओरै भिउआ बरियाखा आरो गोसोफोरखौ बरियाल' मोनखायो ओमफ्राय दा जों दिफुआव हाबसिगोन चलो दिफु मा हाबसिगोन दिफु दंना गैया जाखोलै गावहानो हाबाब नै माथो फिसासासोथार ओरैनिया ओइ गोदानसो नामा डाइल रे सिनाय लोगो मोनबाय नै दा थावखौ सोखांबाय ओरै नांथाहैजोबखाबाय हनै जोंनि इन्डियायावहाय दा माबा 98 जानानै दङ ओमफ्राय बिसिनिया 62 आरो बरिया नांथाहैजोबखाबाय हनै जोंनि इन्डियायावलाय माब्ला बिदि जाबावगोनब्रा जागोन ना जाला जाखो जानाय नङालै जोंनि इन्डियायाव ने जानाय नङा दा असम्भब नंला जोंनि इन्डियायाव बिदिया बिसिना मालाय 62निनो मोनो दा जों ओरै ससे थांबावनि मा दङ मा गैया नायबावनि फार्स्ट टाइम नालाय गिदिंनानै थांजोबखानोसै दिनैहाय फैबाथाय फैबाय गिदिंजोबो मोनाला गोजोनखायालै गोसोफ्रानो खना खनला एग्लुंजोबनानैसो थांनो गोसो जाखायो नङाबाथाय बायोलै बेरायफैनायनि मा लाब जानाय होनलाय ससेल' गिदिंना थांसै नालाय हनै गंगार सिख्ला नानिमोनबो दङ हनै लानानैसो थांफानायसै नामा सासे नै ओरै नानिमोना थाबायलांगासिनो एभरिवान गारिया गारबोबाय ससे थाबायबाय जों दा बबेयाव थाबायलांनो नागिरदों नोंथांमोना नुलांबाय थागोन बाज्रुमनोबो हायो गोसो जाब्ला खुनु खोथा गैया नै माथो बलाय ओइ बायना लांनायसो मा दं बेयावलाय सैमा फिसियो सैमा दङ भुटाननि सैमा नै ओरैहाय सैमा दोनग्रा नै बहाय बायना लांनांगौलै मोननोला बिनानै सैमा दङ माबायदि नुथाय दा नायलांनायसै र' ओमफ्राय नै जोङो हेंगिं ब्रिजआव फैदों आरो हेंगिं ब्रिज नै नायदो नै बेनो नै दा जों ओरै थांगोन बुखा दासिमावलै ओइ बा दासिमाव र'
Oi, bom jamba jinga. Rồi jinga ơi, buka daklam. Nào không đó là Ayo. Oरैबायदि रिउ नै. Oi, केमेरायाव बारा गोजौ नङा. आयौ, ओरैबायदि रिउ नै सुथिबो. Oi, आं जिजोब्बाय दे. Oi, आं जिजोब्बाय. Oi, दा खारनाय आं. Oi, दा जोंनाव खारनाय आं. Oi, बा र'. Oi, र'. होद, आं दा खारनायलै सुथिबो. नोगोद मावखायो. गाहायाव नुहुरजोबमोरा नै. नै गाहायाव माबायदि गोथौ रिउनो. जेबो गैयालै. देन्जार गोथौखा. आं हरै थांथारनोसै र'. Oi, bा थाबायबोसाय. दा हरै थांखांनानै ओरै फैलायबाय नै. लामा बिबार बागान. होनखाबायना दहायनो. जै गिदिंबाथाय गिदिंजोबनो मोनाबाथाय गोसोआ गोजोना होननानैहाय. लामासो. माबे? आरामसे मोसाबावोसोलै नै. स्कुल दङगोन ओरैहाय नै. स्कुलनिफ्राय फैजोबदों बिसोरो लाइन गोदैफ्रा. ओमफ्राय जोंबा बबेसिम थांनो मोनो बेखौ मिन्थिया. खालि फैगासिनोल' आरोना जों. अफ खालामनानै सालायबोगासिनो आं. होंगारदोलै रिजय. बैसिम सहैनांगौ इयो आंनि गारिया. गावनायसिम सहैनांगौ इयो बैसिम. सहैथारनांगौ इयो. ओइ सहैमारसिगोन इयो नै ओरै फैफिनबावबायसो. आग्लायबावबायसो नै. हाबाब सफैमारबाय नै बिसिबांबा गोजौनिफ्राय. आग्लायफैबायलै. बेलाय मा जाखोलै? बे मा जाखोबा? ओरैबायदि गिदिर. ओइ कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं ने? रिपेयार खालामदोंदां. ओइ एथ' समायना सिख्ला दंमोन. गोदाव सोराव गिदिंलाबायना होयो. ओइ लांफाखानायसै सासे मोनला. औ नोङोबो आङोबो ओरैनो सालथेनोबो लांफानायसै ना माथो? येस. गुड बय. मा टाउन? अके सरफां टाउन ने? सरफां टाउननि लोगोफोर बे. नायदो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो. भुटाननिलै रयेल कर्ट अफ जास्टिस नो बे. नायनानै ला लोगोफोर. थ' दिनैनि भिडिअ'आबो एसेनोसै लोगोफोर. थेंक इउ फर वाचिं. बाय बाय.